मोनसे बाथ्राखौ जों जेब्लाबो गोसोआव लाखिनाया मोजां। जों मालाबा सैथोखौ दोनखुमानो थाखाय गोबां नंखाय बाथ्रा बुंनांगौ जायो। नाथाय जेसेबांखि नंखाय बाथ्रा बुङा मानो जों मालाबाबो सैथोखौ दोनखुमानो हाया। सानसेब्लाबो सैथोआ सैथोनि नुजाफिनो। बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां नोंनि खर'आ बे गोदोनि माबोरै थाखो? आंनि खर'आ आंनि गोदोनायाव थायाबा नोंनि खिबुआव थानांगौ नामा? Oi, buah, inggil asal na. This is मा जारें नुजोबखो फंबाय दाख्लि माथो बिदि नङामोन This is I am in mistake नोंनाव बेयाव मेलेम दं ना गैया मेलेम? आया Jai Malika Bibar barini gewlang bibarna Angni gorboni amai thokolna नों लेखा फरायनायथ' फरायनाया आफा लेखा गोरों फिसाफोर बा जों बिमा बिफानो नोंसोरबायदि फिसाखौनो नांगौ मा एसे थगायसुला मुगैथाव न'खर बेलाय गोरोन्थि आंहा जामारबायब्ला निमाहा होदो ना गावनि होननानै दिनैबो दाबो नेनानै दङ नोंखौ मोनफिनगोननि मिजिं लानानै माब्रै फिसाल' लेखा गोरों हिनजाव मोनबोजोबखो सासेया लाबोबाय आरो सासेयाबो लेखा गोरों लाबोबावबाय चाइना ह आमेरिका फ Ajay!